हेल' नोंथांमोनखौ बयखौबो आंनि जिएल इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। माने दिनै नै आमति सुवानि खान्थाल जानो नागिरदों। नै फंबाया दानगासिनो दं खान्थालखौ। खान्थाला मैयानो हाननानै दोनखानायमोन, दा दानगासिनो नै। खान्थालाबो रानाय गिदिरथार। रायजो राजा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक खालामदो, शेयार खालामना होदो आरो अननानै साबस्क्राइब खालामनो दाबावथार। साबस्क्राइबखौ खालामनानै होथार रायजोफोर, अननानै प्लिज साबस्क्राइबखौ खालामनानै होथार।